खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटी सा गुवाहाटी फेरि सिबिथायखौ बन्द खालामथ'बाय। बिश्वनाथ सारियालियाव खुद्रिनाय रायजोफ्रा लामानि हाब्रुआव माइ गायदों। मोन 12 जिल्लायाव दै बानाजों 1.91 लाख सुबुङा हालाय हाफाय जानांदों। मरिगाव सदर थानायाव जुबिन गार्गनि हेंथायै एजाहार। गाहाय मन्थ्रि उजाला आसनिनि गेस सिलिन्डारखौ 200 रां बाङाइ खालामबाय। जनाय महकुमा बेंगिरिनि जथुमसालियाव महकुमा बेंगिरिनि खौरां मेल। बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ गिबि मन्थ्रिजों बर' बिजोंनि जेंनाखौ लानानै सावरायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बुरलुंबुथुर दैमाया आथिखालाव खैफोद सिमानि गोजौजों बोहैबाय थानायखौ नोजोर होनानै आसाम सोरखारनि इनलेन्ड वाटार एबा दै लामा बिफाना गुवाहाटी सा गुवाहाटी फेरि सिबिथायखौ दोनथ'बाय। मानो होनोब्ला बुरलुंबुथुर दैमानि दैया आथिखालाव 105.72 मिटार गोथौ एबा सायाव बोहैगासिनो दङ आरो फेरिखौ गाथोनाव फसंहैनो जेबो खाबु गैया। बेनिखायनो दै लामा बिफाना गुवाहाटी सा गुवाहाटी फेरि सिबिथायखौ दोनथ'दों होननानै मिथिहोदों। गोबां समनिफ्रायनो लामानि दाबि खालामबोबाय थानायनि उनावबो सोरखारा खेराइनि दुखुजों खुद्रिनाय रायजो राजाया बिश्वनाथ सारियालियाव लामानि हाब्रुआव माइ गायनानै बिजेपि सोरखारनि हेंथायै प्रटेस्ट खालामदों। जायगानि एमएलए प्रमद बरठाकुरनि हेंथायै मुर्दाबाद बिजेपि सोरखार हाय हाय होननानै स्लगान होयै लामायावनो माइ गायदों। थांनाय 2014 मायथाइयावनो बिजेपि दोलोआ गोहोआव फैयोब्ला बिश्वनाथ सारियालिनिफ्राय बामुनि फोथार पन्चायतनि 5 किल'मिटार लामाखौ बानायनानै होगोन होननानैल' बुंबोबाय थादों, नाथाय दासिमबो जेबो खामानि मावाखै होननानै जायगानि रायजो राजाया दुखु मोननाय फोरमायदों। थाद'नाय गैयै जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव आसामनि गासै मोन 12 जिल्लायाव दैबानानि महर लादों आरो आथिखालाव गासै 1.91 सुबुङा हालाय हाफाय जानानै खस्थ' सैनांदों। आसाम रायजोआरि मिथिंगायारि अलखद सामलायगिरिनि रिपर्ट बायदिब्ला खरसा आसामनि मोनबा जिल्ला फारियै लखिमपुराव 47,400, धेमाजि 41,000, गलाघाटआव 28,000, शिबसागर 21,500 आरो सनितपुर जिल्लायाव गासै 17,800 सुबुङा रिलिफआव थानो गोनां जादों। बेनि अनगायैबो जिब जुनार आरो आबादफोरा आथिखालाव दैजों खोबसिन जाजोब्बाय होननानै मिथिहोबावदों। सेसा एबा मैया थैयो खियाव आरो मानसिया थैयो खुगायाव बे बाथ्रा फावा गमामायैनो सैथो। बेबायदिनो खुगा दं होननानै आसामनि मुंदांखा असमिया देंखोगिरि जुबिन गार्गआ आसामनि ओनसोलारि राजखान्थि हान्जा एजेपि एबा आसाम जातीय परिषद दोलोखौ फुटुवा एबा ननसेन्स होननानै जेंनायाव गोग्लैदों। मंगलबारखालि मरिगाव जिल्ला असम जातीय परिषद दोलोआ देंखोगिरि जुबिन गार्गनि हेंथायै मरिगाव सदर थानायाव मानहानि केस एबा एजाहार होदों। मानो होनोब्ला ननसेन्स एबा फुटुवा सोदोबा सोद्रोम राव नङा। भारतनि गासै 33 कौटि उजाला आसनिनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गाहाम खौरां। रक्षा बन्धन फोरबोनि सिगां मिरु सोरखारा गाहाय मन्थ्रि उजाला आसनिनि गेस सिलिन्डारनि बेसेनखौ मोनफायाव 200 रां बाङाइ खालामबाय। मिरुनि मन्थ्रि अनुराग ठाकुरा बे खौरांखौ मंगलबारखालि होदों। हादरनि 33 कौटि गाहाय मन्थ्रि उजाला आसनिनि मुलाम्फागिरिफ्रा 29 आगस्त 2023 निफ्रायनो सिगांनि 600 रांनि सोलाय दा 400 रांजोंनो उजाला आसनिनि गेस सिलिन्डारखौ बायनो हासिगोन होननानै मिथिहोदों। बे बिथिङाव इन्डियानि दैदेनगिरि आरो आथिखालाव सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बंग'पाध्याया बुंदों दि बिजेपिनि एबा एनडिएनि हेंथायै दाजानाय इन्डियानि सावराय जथुमा आथिखालाव खननैल' जादों।
बेवहायनो मिरु सरकारा निखावरिफोरनि थाखाय उजाला आसनिनि गेस सिलिन्डारखौ मोनफायाव 200 रां बाङाइ खालामनो गोनां जादों। बेयो डेमक्रेसिनि मोनसे देरहानाय। फैबाय थानाय पन्चायत बिसायख'थिनि थियारिथि बायदियै बिसायख'थि आय'गनि बिथोन बायदियै जनाय महकुमा बिसायख'थि मावख'गिरिया गं 15 गामि पन्चायतनि खरसा भटार फारिलाइखौ फोसावो। जनाय महकुमानि महकुमा बेंगिरिनि जथुमसालियाव खौरां मेलनि गेजेरजों महकुमा बेंगिरि सान्तानु गगৈ आरो बिसायख'थि मावख'गिरि गायत्री पाटिरा फोसावनाय खरसा भटार फारिलाइ बायदियै गं 15 गामि पन्चायतखौ लानानै बुथुमनाय बिसायख'थि 2023 नि फारिलाइ बायदियै जनाय महकुमानि गासै भटार सानखोआ जाबाय 1,19,020। फारसेथिं महकुमानि गासै हौवा भटार सानखोआ 60,365 सा आरो गासै आइजो भटार सानखोआ 58,655 सा। फारिलाइ फोसावनाय बायदियै बे बाराव 15,746 सा भटारा बारा होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि जनाय महकुमानि सिङाव गं 15 गामि पन्चायत आरो गं 2 जिल्ला परिषद दङ। बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हांख्रायनाय बायदियै 29 आगष्ट 2023 मंगलबारखालि सानजौफुनि 12 रिंगायाव गुवाहाटी खारकुलियाव थानाय ब्रह्मपुत्र स्टेट गेस्ट हाउसआव बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै गुवारै सावरायलायदों। मख'जायोदि बे सावरायनाय बुब्लिखौ मोननांगौनि थाखाय बर' हारिनि सिनायथि, थामोनथा आरो रैखाथिनि सार्थुआव बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायबोदोंमोन। गुबैयै बर' बिजोंनि गासैबो जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनाय नोजोरजों बर' बिजोंखौ हायार सेकेन्डारिसिम फोजौनाय एबा जौगाहोनाय, स्कुल प्रभिन्सियेलाइज स्कुल मास्टार, टेट फोरोंगिरि थिसननाय आरो गुबुन गुबुन आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायज्लायनाय जायो। गिबि मन्थ्रिया बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ बर' बिजोंनि सायाव सुस्रांजानो लुबैनाय जेंनाफोरखौ गोसो होनानै खोनासंनानै जेंनाखौ हानाय सिबां थाबैनो सुस्रांनो खोथा होयो। बे सावरायनायाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय आफादगिरि प्रफेसार सुरत नार्जारि, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे आफादनि गोबां बिबानगिरिफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारी, लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, नेहाथारि निजोम बसुमतारी, बिरदाव बर', गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो बुंथिगिरि अबिद नार्जारियाबो बाहागो लादोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।